Ayah. Halo लोगोफोर दिनै मोनसे गुबुन भिडिअआव बरायहरनाय थालायबाय दिनै नै चिरां जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुमाव फैदों जों कलेजनिफ्राय बाहागो लानो माने गुबुन आयदायाव बाहागो लागोन आरो नायहाय दिनै बे मेल मिटिं जानो नागिरदों दा ओमफ्राय नै जों ज'यै लामायावनो दंथ'यो ओमफ्राय ओरैजाय भलन्टियारफोर थाग्रा गार्ल्सनि ओमफ्राय नै खाथियावनो एक्सप'बो जादों ओमफ्राय बे एक्सप'खौ नायनो होननानै फैबाय आरो जों दसे Raya pian nama? Raya pian nama? Raya pun ada mana biji mana ni macam ni. Mandam. Ikut baik dah, ikut baik dah. Apa kau? Ikut baik dah. Madam saya tunggu. Nah, जों दायो थांबालाय उनाव खामानि मोनबाय. आयौ जोंनि सिगांनो मेरला दंफैखायो माथो. आंबो नायनो दे आयौ गोजान थाथ' दाम खमनि जाखागोन ओरो नै 300ल'सो लादो बेखौ आं 100 हारसिंनो बायो बिजनियाव बायनांगौ आं बायथारा आरो गानखोन दाबावसो होनदोबाव आङो नोंबो 100 लानानै फैबाय ओमफ्राय नै जोंहा फैफिनबाय लोगोफ्राबो नै बिसोर काबादि गेलेग्राफोर ड्रेसखौ मोनसे रुमाव स्कुलाव दोनदोंमोन आरोना बेखौ लायफिननो थाखाय जों थांगासिनो नै ओमफ्राय लामायाव नै मानसिफ्रा बारा गैया जाबोलांबाय जों दा नै बेहायनो हर थालाबायगोन लोगोफ्रा आंथ' थांफिनगोन ट्रेनजान नुदों ट्रेनजान फिउ मोनखासिगोन आं मा बुस्थु होनदों अबे बे बादालि साग्रासो बादि गेलेनो फैलायबाय नै काबादि लोगोफ्रा जोंहाथ' नायग्रासो खारग्रा बोलोफोराना होग्रा जोंहा नायग्राबो थानांगौ ना आंबो हायो ब्लकखौलाय लानो रेडि एक्सन Good action saja. Just yang final saja. Laba. Rosna. Hoklawan. Ini. Zara. Run. Dia laki. Basin. Ini kalau. Moja tang. Live video mana beda? Ada bandar final ada apa? Nusnya sini jengkel juga nih bal. Jengni jengsi kalikan. Oh jengni. Ambilnya lah jengni lain apa? Jengni bisnis kolej jengsi. Dia kabai. Ciklen lawan sih. Moja nudah, moja kabai. Sai. Lai pidang. Ba, jadi kira kena lalu. Ma berai? Full. Ini kita sesansri kita ini sila. Sekarang ada apa ini yang pasang kamera ini terbaik. Mau jajak? Ayo. Sanksi lo mau pergi sanksi? Oh, dia. Này hari mulu. Satu bit udah tinggal satu pai dah ide bit. Jangan lupa buat yang lain. Bekon mana itu gitu? Asal cuma lagi nak dia. One point Mangala. Hah? Hey, 去起码谈个哈拉那么谈的六个票。
आं दहाय सोलायनो थिनखादों मोजांखौ थिनबा मानिनांगौलै सांग्रां मोनदा मोनदों खोमा मा नाम बेलाय जिअ अनन्त जोंनि रानुनि मिथिया रानु होनबा